गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमग्रोबाय बे आंनि रिएक्शन भिडिअ मा होनो बे आंनि फार्स्ट रिएक्शन भिडिअ आरोना बर' रिएक्शन भिडिअ मानो होनबा गुबुन हारिफोरा बा जेनेबा जोंनि बर' मिउजिक भिडिअफोरखौ रिएक्शन खालामो जेनेबा जोंनि बर' मानसियाबो जेनेबा रिएक्शन खालामजायो आरोना जेनेबा सोरबा सासे गोदान इउटुबाव गोदान फैनाय गोदान चेनेल बेफोरो जेनेबा नुवाखैबो जानानै बिनि थाखाय टप नुसननायनि थाखायसो माने रिएक्शनखौ खालामो आरोना सापर्ट होनाय जायो रिएक्शन खालामनानै नोंनि रिएक्शनाव नुयोबा बैनि फुल माने अरिजिनेल भिडिअखौ लिंकखौ नागिरनानै नायो आरोना दा आङो मा होनो दा आङो रिएक्शन खालामनो नागिरदों माने आरबि फिल्म प्रडाक्शननि दाख्लै बावैसो ओंखारनाय आजोलि होननाय मिउजिक भिडिअ आरोना बेखौ खनदों इलिशा बर' ओमफ्राय माबाया फाव खालामदों जेनेबा फाव खालामदों एक्टर एक्ट्रिसआ जाहैबाय रिया ब्रह्म ओमफ्राय लिंसार बसुमतारी ओमफ्राय बे संखौ लिरिक्स होदों मुकुन्द राभा हिमा बसुमतारी ओमफ्राय मिउजिक टिउन मुकुन्द राभा मिक्स मास्टार डिजिमिक्स स्टुडिअ डाइरेक्टर पुर्ना बसुमतारी करियोग्राफि लक्ष्मी डाइरेक्टर अफ फट'ग्राफि अरुप गयारी मुवा जुलि बसुमतारी ओमफ्राय जना ब्रह्म दा आङो भिडिअखौ नायनोसै माबायदि जायो नायखांनायनि उनावसो खिथानो हासिगोन आं दा मिउजिक भिडिअखौ सुरु खालामबाय सुरु आजोलि
जोब्बाय बरिया जाखादों आखे सबखैजायबो पारफेक्ट माने सब जाजोबदों आरो मोनसेबो जायि गैया आरो बे आरबि फिल्म प्रडाक्शनाथ' एखेबारे बे प्रडाक्शनावनो माने मोजां मोजां ओंखारबाय थायो आरोना मिउजिक भिडिअ फिल्म माने बिथाङानो दा बर'नि प्रडाक्शनफोरनि मादाव हाइस्ट जानानै दं आंनि बुंनाया दद' जादों मानो होनबा आं दासो फार्स्ट रिएक्शन खालामदों नेक्स्टआव मोजां जागोन आं बेखौ आसा खालामो आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायबा नोंथांमोनखौ आङो थेंक्स जासिबाय गोजोन्थों।